125 এমেন্ডমেন্টটো তেখেতসকলে বিলটো পাছ কৰিব লাগিব। निफ्राय ससियेल मिडियायाव ओरैबायसा मोनसे भिडिअ क्लिप्स गोसारबाय दं, ओरैबायसा लाजिनांथाव, ओरैबायसा मोनसे दुखुनांथाव, मुगैथाव जुनाद आखुनि जोंनि बर' समाजावबो नैफोरबायसा जाथाय। नोंथांमोना ससे भिडिअ क्लिप्सखौ होनो हागोन, बिनिफ्राय जोङो फिन सावरायफिनगोन। बेजोंनो लोगोसे आं प्रमद बर' सार जे 125 एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै मा फोरमायखो आरो मा बुंखो दिनैहाय खौरांनि गेजेरजों बेराफारसेथिं सासे गथ'नि बिमा गोमानायनि जिथु खौरां भिडिअखौ नायनानै लानो हागोन नोंथांमोना। চুক্তিৰ যিখিনি দফা ৰৈ গ'ল, এই দফাখিনিৰ বহুতখিনিয়ে সংবিধানৰ 125 যিটো এমেণ্ডমেণ্ট ইয়াৰ লগত জড়িত হৈ আছে। তো সেইকাৰণে 2019 চনৰ 6 ফেব্ৰুৱাৰীত যিটো নেকি আমাৰ ৰাজ্যসভাত 125 এমেণ্ডমেণ্টৰ বিল ইন্ট্ৰডিউচ কৰা হৈছিলে, এইটো পাছ কৰিবলৈ আমি ভাৰতবৰ্ষৰ বিভিন্ন নেতৃত্বক লগ কৰি আছোঁ। কাৰণ অকল বড়োলেণ্ড নহয়, উত্তৰ পূৰ্বাঞ্চলত 10টা 6 শিডিউল কাউন্সিল আছে। এই আটাইবোৰ 6 শিডিউল কাউন্সিল যদি শক্তিশালী হ'ব লাগে, 125 এমেণ্ডমেণ্টটো তেখেতসকলে বিলটো পাছ কৰিব লাগিব। গতিকে আমি তিনিজনকৈ আমাৰ সাংসদ আমি এইবাৰ লোকসভা ৰাজ্যসভা মনচুন ছেশ্যনত আমি চেষ্টা কৰিম যে 125 এমেণ্ডমেণ্টটো যাতে পাছ হয়। আৰু এইটো সংগ্ৰামৰ পিছত, দীঘলীয়া এটা সংগ্ৰাম, দীঘলীয়া এটা ছেক্ৰিফাইচৰ পিছত যিহেতু চুক্তিবিলাক হয়, সেই চুক্তিবিলাক ৰূপায়ণ কৰাটো চৰকাৰৰ দায়িত্ব। এই হিচাপে আমি চেষ্টা কৰিম যে সেইটো যাতে ৰূপায়ণ হয় আৰু তেতিয়াই বিটিআৰ চুক্তিৰ দফাবিলাক ইমপ্লিমেণ্ট হৈ যাব। नोंथांमोना जुदि भिडिअखौ जोबजासिम नायदोंब्ला मोनथिदोंआनो जानांगौ आरो बुजिदोंआनो जानांगौ मा फोरमायलांखो आरो मा बुंलांखो जे 125 एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै लोगोसे गासैबो सल्भ जानायनि खायसे खोथा बिथाङा फोरमायनाय जोङो नुनो मोन्दों। भिडिअखौ नायदोंब्ला मोनथिदों। नोंथांमोना बेनि सायाव बुंनांगौ दङब्ला नोंथांमोना कमेन्टआव बुंहरनो हागोन। बेराफारसेथिं जिथु ससियेल मिडियायाव भाइरेल जे बिहाव आरो बिहामजो, ओरैबायसा मोनसे लाजिथाव, ओरैबायसा दुखुनांथाव, खायसे एंगेलजों नायोब्ला जोङो नैबे जिथु भिडिअ क्लिप्सखौ दुखुनांथावबो। सासे गथ' जायबा गथ' बियो जानो हागौ बिथांनिनो फिसाज्लाफोरना बा जिखुनु आरोना गथ' मानसि दङ, बै गथ' मानसिया मा सानखो आरो मा सानदांनानै मा हमदांनानै मोनखो बै गथ'आ ओरैबायसा दुखुनांथाव। जोंनि बर' समाजावबो नैफोरबायसा खायसे जाथायफोरा, जाय जाथाया जानाङामोन, जाय जाथायखौ जोङो नुनो मोनामोन, बैफोरबायसा जाथायहाय जोंनि बर' समाजावबो जाफ्लेबाय थानाय जोङो नुनो मोन्दों आरो खोनानो मोनबाय थायो ससियेल मिडियानि गेजेरजों बा खौरांनि गेजेरजोंब्लाबो। आरो खौराङाव बुंनाय बायदिब्लाथ' बिथांमोनाहाय मा आरोना, आं बिनि सायाव बांद्राय बुंला। नोंथांमोना जिथु भिडिअखौ होनानै बे ससे, बेजोंनो लोगोसे धेमाजिनि बा धेमाजि जिल्लानि सासे बर' हिन्जाव, हाबा जाखानाय हिन्जाव, सासे गथ' गोनां गोमानानै दङ होननानै 6 जुलाइनिफ्रायनो बिथाङाहाय गोमानानै दङ होनना जों खौरांनिफ्राय फोरमायनाय जादों। आरो नोंथांमोना जुदि बबावबाफोर बिथांखौहाय नुसनबायदोंब्ला फोरमायहरब्लानो जाबाय। बिनि जानबुंखौहाय बेयाव आङो होनानै होगोन स्क्रिनावहाय। आरो लोगोसे बिथांनि जिथु इमेज बेखौबो नोंथांमोना नायनो हागोन। नै बेनो। बिनिफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै। बबावबाफोर नुसनबायब्ला नोंथांमोना खोन्थाहरब्लानो जाबाय। आरो लोगोसे जिथु मुगैथाव, जिथु जुनाद आखुनि जाथाय, बेनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो फोरमायहर।